बर' सेलेब्रिटिनि गोदान भाइराल होनानै गोबां मुं सुगासिनो दङ। कल मेसेज आंनियाव। आं नैबे खौरांखौसो फोसावग्रोगोन। मानगोनां जेसुए सुमफ्रामारि बिथांनि खौरांखौसो, मानो होनोब्ला बिथाङा गावनाव जेबो गैयाब्लाबो बा सोरबा सोरखार नङाब्लाबो गोबां गैयैफोरखौ हेल्प खालामबोनाय, ससाइटिनि थाखाय खामानि मावबोनायफोरखौ नुबोगासिनोखामोन जों सिगांनिफ्राय। दासिमबो आं बेखौसो देखायग्रोगोन, बिनिफ्रायसो आं बै मेन टपिकआव थांगोन। जाय लिडारा रायजो राजानि थाखाय सिन्था खालामो, बे लिडारखौ बे बिटिसि जि इलेक्शन जानो थांगासिनो दङ, बे बिटिसि इलेक्शनाव रायजो राजाफ्रा बेखौ सिन्था खालामनांगोन। मुजाबारि पश्चिम दलगाव सामथाइबारि प्राइमारिनि आन्दाराव दिनै गोबां जोंनि माखासे रायजो राजाफ्रा बिदिनो गोबां समस्यायाव दङ। गतिके दिनै आङो गोबाव समनिफ्रायनो ससियेल वर्कार मावबोनाय हिसाबै बा दिनै मोनसे राजनितिक दलाव हाबनाय हिसाबै माखासे बुस्थुआव आङो फिसा फिसौब्लाबो मावबाय थादों आरो माखासे बुस्थुखौ आङो मिडिया फेसाव आं खामानि होनाय जायाखैमोन। नाथाय दिनै बेनि मुजाबारिनि दलगावनि जे रायजोफोर बिसोरो बुंदों मिडिया फेस खालाम। मिडिया फेस खालामबा बयबो रायजो राजाफ्रा निस्सय नोंनि मावनायखौ मोजां नुगोन होननानै, बेनिखायनो आं दिनै बे मिडिया फेसाव आं दिनै ओंखारनांगौ गोनां जादों। दिनै बेफोरबायदि समस्या फिसा फिसौ अबहायबा लामा मावनाय, अबहायबा बिदिनो गामिनि रायजो राजाफोरनि समस्या, अनुस्थाननि समस्या आरो गोबां स्टुडेन्टफोरनि आरो लाइमोनफोरनि गोबां समस्या बेफोरबायदि दङ। बेफोरबायदिखौ लानानै आं दिनै माखासे मोजां रायजो राजानि आरो ओनसोलनि खामानि मावलांनो होननानै आं दिनै जुजिगासिनो दङ। निस्सय बे जुजिनायाव रायजो राजानि अननाय आरो आशीर्बाद आरो बोरखौ लानानै आं जुजिलांगोन। दिनै आङो मानसि हिसाबै आङो जेसेबां मानि जुजिया मानो, आं माब्लाबाबो आंनि जायगासिम आं सहैया। जेब्लानाखि रायजो राजानि अननाय आरो आशीर्बाद आं मोनगोन, अब्ला आंनि जायगासिम आं सहैगोन। गतिके आङो बेखौनो खावलायनो सानदों, आं सासे यां जेनेरेसन लेभेल हिसाबै जोंनि माखासे लाइमोनफ्रा गोबां बिदिनो माखासे राजनितिक बा माखासे गोबां सिन्था धारना खालामनानै गोबां माखासे लामायाव आवगायो, बेफोरखौ ज्राब नागारनानै जाहाथे जोङो ज' मिलायलायनानै मावलांनो हायो, बेखौ आं खावलायदों आंनि माखासे लोगोफोरखौ आरो माखासे जोंनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायदों। जोङो जेब्लानाखि समाजाव माबा मोनसे मोजां खामानि मावनो लुबैयो, जोङो उन सिगां जों सानग्रोनांगोन जे जोङो दसे समनि गोजोननायखौ जोङो लायाबालानो जों गोबाव समनि जि थांनानै थानायाव जोंहा मा मावनांगौ दङ, बेफोरबायदिखौ जोङो सिन्था खालामनांगोन। आरो दिनै आङो बेखौबो बुंनो सानबावदों जे नै बिटिसि इलेक्शना खाथियाव खाथि जाबाय, बे मास मोननैल'सै। आं गोबां जायगायाव बेफोरबायदिनो आं नुनो मोनदों जे गोबां लिडारफ्रा गोबां ओनसोलाव गोबां जायगायाव जि बुस्थुखौ 5 बोसोरनिफ्राय दिनै सासे लिडारा बबेबा जायगायाव थांनानै माबा मोनसे मावहैनायखौ आं नुनो मोनाखै। नाथाय दिनै इलेक्शन खाथियाव गोबां लिडारफ्रा माखासे सोरबा माबा मोनसे मावना होनाय बा माबा मोनसे सोरनिबा न'खराव थांनानै मिट खालामहैनाय, सोरबा रायजो राजाफ्रा 5 बोसोरनि गेजेराव बे लिडारखौ नुफेराखै, बे लिडारा दिनै सोरनिबा न'आव थांनानै सोरबा रायजो राजाजों मिट खालामहैनाय। नाथाय रायजो राजाफ्रा साननो रोंनांगोन जे 5 बोसोरनि गेजेराव बे लिडारखौ जों मोनाखै, नाथाय बे लिडारा दिनै इलेक्शन खाथियावसो जोंनि रायजो राजानि गेजेराव फैदों। नाथाय बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सायख'नो थाखाय बा बुजिनो थाखाय जोंहा गियान दङ। नाथाय जाय लिडारा रायजो राजानि थाखाय सिन्था खालामो, जाय लिडारा रायजो राजाखौ अनो, जाय लिडारा बे बिटिसिखौ अनो, बे ओनसोलखौ अनो, बे लिडारा माबा मोनसे राजनितिकनि बाहाबावल' नङा, अरायसम बे रायजो राजाजों हाबगोन बा रायजो राजाजों जगाजगाव थागोन। दिनै आङो नैबे जि लामा मावनाय, बे लामा मावनाय जि दलां, बे दलां मावनाया आङो दिनैनिल' नङा। आङो जेब्लानाखि ससियेल वार्काराव दङमोन, जेब्लानाखि आङो राजनितिकआव ओंखाराखैमोन, बिनि सिगांनिफ्रायनो आं गोबां रायजो राजानि खामानि मावना होबोनायनि गेजेरजों दिनै बिनिखायनो आंनि माखासे मावनो जे आङो दिनै लिडार नङा बा आङो माबा मोनसे बिबानाव गैया, अब्लाबो दिनै रायजो राजाया आंनि सिगाङाव फैनानै बिफैयो। नाथाय बेफोरखौ मावलांनो थाखाय आंहा मोनसे सुख आरो सुबिदा मोननायनि थाखाय आङो रायजो राजा आरो गासैखौबो आङो धन्यबाद होदों, जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ आं मावलांबाय थानो हायो। नाथाय आङो मोनसेल' खोथाखौ आङो बुंनो लुबैबावदों जे गोबां रायजो राजाफ्रा गोबां सिन्था खालाम। आङो बुङा जे उमुक दलाव थां, उमुक दलाव सापर्ट खालाम, उमुक दलखौ हेफाजाब हो। नाथाय जाय लिडारा रायजो राजानि थाखाय सिन्था खालामो, बे लिडारखौ बे बिटिसि जि इलेक्शन जानो थांगासिनो दङ, बे बिटिसि इलेक्शनाव रायजो राजाफ्रा बेखौ सिन्था खालामनांगोन। नोंथांमोना नुनो मोनबाय जेसुए सारनि बिबुंथि। दा फैदो बर' सेलेब्रिटिनि उमुक होननानै मुं सुगासिनो दं। गोबाङा मेसेज हरदों, मादों, भाइराल जादों, बिदि। नाथाय बे आं बुंखायो टटेलि फेक। जायहा बेखौहाय भिडिअ'आवबो मुं लायाखैबाबो स्लाइड बुंदोंमोनदां, आंबो नुवाखै। आरो जाय बेखौ दावराव खालामग्रोदों, बे मानसिखौ अलरेडि मोनखाबाय लकेसन। ओमफ्रायहाय
apologies बिनांगौ गावनो मानो बिदि नङा गारा मालायखौ न'खरखौ बिदि दावराव खालामनाय निमाहा बिनांगौ थाबैनो नङाब्ला गुबुंले जायो जोंना गोबांनो माने नङैखौ नंगौ होननानै बुङोब्ला आरो बुंजाग्रायाबो गोबां टेनसन जायो बेखायनो थाबैनो मानो बुंफ्लांनायमोन निमाहा बिनाया गाहाम ससियेल मिडियायाव दावराव खालामनो ससियेल मिडियानि थ्रुयैनो आं बेखौसो बुङो आरो बे टटेलि फेक नंखाय नङा जायफ्रा ओरैनो खोनागासिनो दङ नङा आं बेसेबांबा गोबाव रायलायबाय आरो ओरैबो खबर लाबाय बे टटेलि नंखाय दंनो नोजों जायो नामा बिदि नङा आरो सोरबाफोर पलिटिकेलि एटेक खालामनाय टाइप खालामनो नाजादोंबा बेबो जोबोद गाज्रि बे